बियो थांखांनायनि उनाव दा आं रावजोंबो मोजां मोनफिनासै। बियो आंखौ हारसिं नागारना थांदोंमोन आरो दिनैसिम आं हारसिंनो थालांबाय। औ, दाथ' आंहा रावजोंबो रायज्लायनो गोसो जाया। दाथ' गोसो जाया सोरखौबा गावनि खालामबावनो। आरो जाय आंखौ नुनानैबो आंनि दुखुखौ बुजियासै बिखौ बुजायना आरो मा मोनबावनो। दाथ' बियो गुबुनखौ गावनि खालामना लाबायबो जानांगौ। आं बिनि जिउआव खनासेब्लाबो जायगा लानानै दंमोन, नाथाय बियो बे खनासे जायगाखौबो गुबुननोसो होबाय। थारैनो बियो आंखौ गोसोखांफिनगोन सानसे समाव, नाथाय बै समाव आं बिखौ बावगारलांसिगोन।